हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार बाथ्रा फोरमायनो नागिरदों। दा बे गोनांथार बाथ्रायानो जाबाय 2021 मायथाइनि भारतनि सावथुन मुलुगनि देरसिन बान्था दादा साहेब फाल्के बान्थाखौ फोसावनानै होबाय। बेजों सोमोन्दो गोनां गोबां खोथाफोर नोंथांमोना बेयाव मिथिगोन आरो जोबोद बेयो इम्परटेन्ट बाथ्रा। जायफोर स्टुडेन्ट एबा जायफोरा इन्टारभिउ होगोन बेनि थाखाय जोबोद गोनांथार आरो जेनेरेल नलेज हिसाबै बियो फार्स्ट एबा सिनेमानि बिथिंनिफ्राय बेखौ फार्स्ट कुइसन हिसाबै नोंथांमोना मोनगोन। बेखायनो बेयो जोबोद मिथिनो गोनांथार साफ्रोमनिबो थाखाय। दा बे फैदो फारि फारियै नायलांदिनि। 2021 मायथाइनि थाखाय सुशांत सिंह राजपुत बिथांनो बे बान्थाखौ होनाय जाबाय होनदों आरो बे बान्थाया माब्लानिफ्राय आरो सोरनि नामाव होनाय जायो बेनि सोमोन्दै फैदो नायलांदिनि। नाथाय सुशांत सिंह राजपुत बिथांखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ, बेखायनो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोसावनानै होनाय जायाखिसै। दा अदेबानि बेखौ नोंथांमोना अलरेडि फोसावखानाय दङ। बेनि सोमोन्दै मा फिल्म गाखो माब्लानिफ्राय जाया बेनि सोमोन्दै जेलाना बिथाङा रुंसारि जादोंमोन बिथांनि समावनो बे भिडिअखौ बानायदोंमोन। डिसक्रिपसनाव हाबबा नोंथांमोना लिंक मोनगोन, बेजों थांनानै बिथांनि डिटेल्स गासैखौबो मिथिना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय दङ फैदो दानिया दादा साहेब फाल्के बान्थानि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा मिथिना लादोनि। दा दादा साहेब फाल्के बान्थाखौ फार्स्ट हिसाबै 1969 मायथाइयाव होजेननाय जादों आरो बे 1969 मायथाइयाव देबिका रानी मुंनि सासे फिल्म आर्टिस्टआ बेखौ मोननाय जादों। दा बाहाय आउटस्टेन्डिं कन्ट्रिबिउसन टु दा ग्रथ एन्ड डेभेलपमेन्ट अफ इन्डियान सिनेमा बेयाव होनाय जायो होनदों। माने इन्डियान सिनेमाखौ जौगाखांहोनायाव माने जोबोद गेदेरथार बिहोमा होनाय सुबुंनि थाखाय बेखौ होनाय जायो आरो बेखौ स्पन्सर लायो डाइरेक्टर अफ फिल्म फेस्टिभेला। आरो बेखौ बाहाय मा होनाय जायो अब्ला बे जागोन बाहाय नोगोद US डलार हिसाबै 14,000। बेनिफ्राय भारतारियाव बे जागोन 10 लाख रां होनाय जायो। बेनिफ्राय बाहाय स्वर्ण कमल गल्डेन लटासनि मोनसे दिन्थि नेरसोन हिसाबै होनाय जायो आरो। दा बेनिफ्राय बेखौ 1969 मायथाइनिफ्राय होजेननाय जादों। भारत सोरखारा बेखौ दैदेननानै होनाय जायो दादा साहेब फाल्के हिसाबै। दा दादा साहेब फाल्केया सोरनि मुङाव होनाय जादों? बे जाहैबाय भारतनि गिबिसिन सिनेमा दिहुनजेनगिरि, जाय सिनेमाया जादोंमोन राजा हरिचन्द्र। बेखौ 1913 मायथाइयाव दिहुनजेननाय जादोंमोन आरो बे 1913 मायथाइयाव दिहुनजेननाय दिहुनगिरि दादा साहेब फाल्के बिथांनि मुङावनो बेखौ होनाय जायो दादा साहेब फाल्के एवार्ड हिसाबै। दा बेखायनो बेखौ मिथिना लानो गोनांथार। दा अब्ला बाहाय गोबां बाथ्रा मिथिबाय। भारतनि फार्स्ट फिल्मा माबे बेखौबो मिथिबाय। बेनिफ्राय बिनि दिहुनगिरि आरो बान्था दादा साहेब फाल्के बेनि सोमोन्दैबो मिथिबाय। दानिया फैदो दिनैसिम सोर सोर बिथांमोनहा बे बान्थाखौ मोनबोनो हाखो बेनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय नायना लाबा मिथिगोन। दहाय बुंदों 1969 मायथाइनिफ्राय फारि फारियै बेयाव मोनबोदों गोबांथार। बेनि लिस्टखौ नोंथांमोननो बाहाय होनाय जाबाय। नै नायना लाबाबो नुगोन। भाइदि जयराज, बेनिफ्राय सराब मथि, रिचार्ड बराल, बे सिगांनि गोजा, नितिन बस, बेनिफ्राय बे इयार हिसाबैबो दङ। दा बेखौ अदेबानि नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानैबो नायना लानो हानाय जागोन। बाहाय सासे गोग्गाथाव बाथ्रा भुपेन हाजरिका आसामनिफ्राय मोनदों 1992आव। बेनिफ्राय लता मंगेशकारमोन, बिथांमोनहाबो मोनखांजोब्बाय फारि फारियै। लास्ट बाराव थांनाय बाराव 2018 हिसाबै अमिताभ बच्चना मोनदोंमोन। बेनिफ्राय दा देग्लाय 2021आव सुशांत सिंह राजपुत बिथाङा मोनबाय। दा बे नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो, बिथाङा दा बे मुलुगाव गैलिया। दा बयबो बेखौ मिथिखागौ। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।